नै दा जोङो फोथाराव फैदों बैग्रि जानो ओमफ्राय आब' सुप्रिया ओमफ्राय आनै जुगामियाबो मानि मुनि फैयो होनदों जोङो ओमफ्राय बैग्रि हानानै आरोना ओमफ्राय नै रंमनिया आरो गासदा Mana bunyi? Hey, before kan ya. Asal pakai. Tuh masa nih. Tuh zakan jam masa kan? उन्दुना थालायनाय नोंसोरनि मानि बायाव लगास नै दा जों फोथारनिफ्राय फैबाय मानि मुनि फुराना आरो बैग्रिया मोसौ जाबाय ओमफ्राय बेखौ जों गारबोबाय आरोना हनै आवसुंथायाव उनाव ओमफ्राय हनै बिसोरो सिगां मोनहैग्रोबाय नै बिसोरखौ नुला जोंहा हनै बिसोरो लाजिदों बिसोरो ini rambutnya oh nih sami singa apa dong oh nih ayah ini singa ya lazi lagi dong oh nih kau nih ada ya ang laja mana yang saya bisa saya las tahu Hi guys, kartun. Hi. Nih जों हाबा समान मोनफैबाय हनै बैग्रि बिफां मोनसिगोन आब सुप्रिया नोंसोर माथो जाफुंलायनो थांदे ए हरखान' Này mà lại Bisa datang sini Baik, mana lah nak undur hintang sini Dapung lah nak mana Dapung lah nak Thang ni nak undur nak bisa dah Raji lagi dah mana Ani abu sokmo ni ya Mana lagi dia dah kamu Mbak cuma apa tapi dong hotel Gimana lagi kita dapat apa ini? Pada mobil lah. Mana ini sih? Sara. Ayo tur bergila. Mana ini bergila nih gua. Meter bergila. Meter ngalah naik pergi sana. Netor benda netor Netor sendang Mana terbaik. Siapa ayo mana baik. Nih, kita ambil macam tu dah. Nih, angan ni, masuk kami. Abang tu dia kerja sordan. Mana bisa kerja orang berdagi kau tenang. Hai Aku Thailand juga ni sama. Lebih sama terbaik lagi. Nih, malah bisa sana gigi kosa. Aneh juga miza, abu supriya gigi kosa bisa sana ya. Eh, bes, saya aneh juga gigi kono, abu saya gigi kotan. Mana yang ni ekdam baru gigi koan ni jadi. Aneh juga ni ekdam baru gigi koan ni jadi. Nay dia berhasil isi. Mungkin kat lagi alo bas. Nay dia dah kali bawa. YouTuber lag raya apa? Mobile lag raya dia. Dah kali bawa. Mana angka? Di
Pisajwni बेसेबा गाबखादों आंखौ माथो होला होननानै रायलायदोंमोन ओमफ्राय दा फुङावनो आलु लायनो लिंबाय आंखौ आलु लायनो लिंबावो फाग्ला गोग्लैमोना दासो दहायनो बिसोरखौ उन्दैफोरखौ सिनायामोन उन्दैफोरसो नैसोना उन्दै होनो जोंहा नोंस्रा नानि उन्दैबो होनो नानिबो होनो गावसोरनो थाखायानो बेलेग बेलेग जोंहा मोनफैबाय आरो फुङाव थानांगौ आंहा न'आव थाबाय आलासि जानो फैदों आंलाय बेयावलाय बङाइगाव बङाइगावफोरावलाय नै बङाइगाव जोंना बङाइगाव नङा नंगौ जोंना बङाइगाव नङा बङाइगाव आलदा एक्सट्रासो चिरांसो जोंना चिरां चिरा नङा चिरां बेमारि ओनसोलनिफ्राय नोंथांमोननिफ्राय बेमारि ओनसोलनिफ्राय आं नुजाफैनो हादों बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि सालबारि ओनसोलनि सांगाबारि गामियाव नोंथांमोना दा आंनि इउटुब चेनेलखौ नायनो जायासै नङाब्रा आं मा इउटुबार जागोनलाय लखर जागोन आङो इउटुबार मबाइलखौ लानोसै ओरैनो हेल' गाइस नै नोंथांमोनखौ आंनि बे जुगानि ब्लग चेनेलाव बरायलायबाय नोंथांमोना आंजों दा दंफैयो बुंनोबो खोन्थालांबाय आङो जाम्बिलाय लरखय नै आं दा थांनो नागिरदों उमुक जायगायाव जेनेबा अबेबा थांनो नागिरबा बिदि होनबाय आङो नोंथांमोना आंजों दा नायलांबाय थादो नोंथांमोना होनाबा माथो होनबावगोन आंलाय नोंथांमोना आंखौ होनलाय नोंथांमोना आं बे इउटुब चेनेलखौ सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय लोगोसे लाइक खालामबानो जाबाय लोगोसे नायलांबाय थादो बाला दा आंनि एकदमबारे नोंसोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नायै सापर्ट होलांबाय था नोंथांमोनखौ गाज्रि मोना आं रायलायबासै बिसोर रायलायनायखौनो खोनासंबाय थाबाय आङो माया पल'रि लायनो थांनाया लायनोसो जानाय नंला खोमा ना हर जामारबाय पल'रि लायनो थांनो नागिरदों आरो ना पल'रिखौनो जोंहा पक'रिसो होनो पक'रि आंनावबो 10 थाखा दंखायो रकमोननि जामाया 10 थाखा हरनो नागिरदों जोङो दा पल'रि लायनो थांसै नै आथिङानो अबस्था गैला आंनिया नै आथिङानो अबस्था गैला जोंनि फिस्लानाया जासिगोन मिथिबायलै नोंखौ आं जाफुंला नोंखौ ब्रा ब्रा लिङाखै ना ब्रा दानाव मोनफैबाय खोमसि न' मोनफैबाय